खुलुमबाय गासै निउस नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों आलायारन फाउन्डेसना नैबे बोसोर जोबनायनि बा बोसोर सिगांनि जों मोनसेबो प्रग्राम लानो हायाखै नैबे लावखार ओंखाम जानायखौ। दिनै जों बाव जयैनो जोंनि आलायारन फाउन्डेसना मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जों गोबां आर्टिस्टफोरखौबो हांख्रायदों आरो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौबो हांख्रायदों। मानो होनबा जोंनि आलायारननि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो समाज सिबिनाय, जेरै जोङो गरिबफोरखौ अनसायनाय बा नोङो स्पर्ट्स लाइनखौ अनसायनाय बा कालचार लाइनखौ अनसायनाय बा इडुकेसन लाइनखौ अनसायनाय जों बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ। जों दा गिबि खेब जा नैबे जोङो जिथु आं प्रेसिडेन्ट जादों बिनिफ्राय जोङो गिबि खेब हाबाफारि लादों माने स्टेट अफ बड'लेण्ड सल' डान्स कम्पिटिसन। बे जोङो जाय जानानै जोंहा अडिसना जोबनानै दा फाइनाल जानो थांगासिनो दङ। नैबे जोंहा 25 मार्चआव फाइनाल जागोन। बे जाहैबाय जोंहा टाउनशिप RCC अडिट'रियाम हलाव। दा जोंना बेनो हाबाफारिया जोङो अनसायलांनाय गरिब गुन्द्रा बा नोङो स्पर्ट्स लाइन इडुकेसन लाइन बेनो आरो जोंना टारगेटआ। फैबाय थानाय समाव आरो माबायदि खालामलांनो सानो? बे जोंनि फार्स्ट सिजन जाहैबाय। इयुनाव जोङो आरो खालामबावगोन, माने बे इयारलि जागोन बेयो, माने नैबे प्रथम सेकेन्ड थार्ड माने जोङो दा प्रथमखाय जों बारा माबा खालामनो हायाखै, माने एसे फिसायानो जादों। माने एसे जों नेक्स्टआव जों गिदिर खालामगोन। आरो जों बाव आं बेखौनो खावलायनो सानो रायजो राजा बिथांमोनखौ, जोंनि नैबे जिथु आलायारन फाउन्डेसन, बे आलायारन फाउन्डेसना जों मोनसे लाइनल' नङा, कालचार लाइनल' नङा, बाव स्पर्ट्स लाइन इडुकेसन लाइन बाव मोनफ्रोमबो बिथिङावनो आरो मोनसे जोंना मेन टारगेटआ बेनो समाज सिबिनाय आरो समाजखौ जों बोरै जौगालांनो बोरै खालामगोन बे उद्देश्य आरो आं बेखौ गले गले बुङो। आरो जोङो इयुनाव जों बेखौ लुबैयो जोंखौ सापर्ट खालाम। जोंना सापर्टआ बेनो, जोंना NGOसो नालाय बाव राव माबाजों जेबो गैया, बाव जोंखौ सहाय खालाम आरो जोंबो सहाय खालामगोन आरो जोङो बे हाबाफारिखौ लाना जों खारगासिनो दं। थांनाय समाव बादायारिफ्रा माबायदि बाहागो लादों? जोंनियावथ' मोजाङानो जादों, माने प्रथमबाबो जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो फार्स्ट जोंनाव आसामावनो जादों आरो बे जेनेबा गुवाहाटि जादों, उदालगुरि जादों आरो सिमला जादों, माने चिरां क'क्राझार माने गसाइगावबो जादों। माने जोङो माखासेखौ जोङो लाबोनो हायाखैबाबो जायगायाव थांनो हायाखैबाबो लाबोनानै खालामदों आरो बे हिसाबै मावदों। ओमफ्राय ओरैबायदि जोंनाव मोनसे दोहौ जादों जोंनि नैबे जिथु डान्स कम्पिटिसन, बाव जोङो जिथु सानदोंमोन बिनि बांसिन जादों आरो बाव आं गोजोननाय मोनो। आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरो, नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों, बिदि सापर्ट खालामबाय था। मानो होनबा नोंथांमोननि थाखाय जों खामानि मावगोन। माने जोङो नैबे स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय एसे मोजां माबा मोनसे मोननाय फिथाइ बेखौ जों लुबैदों आरो। फाइनाला खुंजाबाय नामा? फाइनाला खुंगोन, नैबे जोङो मार्च 25आव खुंगोन फाइनाला। जाय बादायारि जाय देरहासार जागोन बिथांमोनखौ स्टेट आरो सेन्ट्रेलनि लांनायनि बाथ्रा होनदों। माबायदि गावखौ दिन्थिनानै गावखौ माबायदि साक्सेसफुल जानायखौ नोंथाङा लुबैयो? दा जोंना मथ'आ बे, जोंना मोनसे लादों जोङो स्टेपआ बेनो, जों फार्स्टआ नैबे जोङो BTRनिफ्राय जिथु जों कम्पिटिसन लादों। दा बियो डाइरेक्ट बियो थारमाने स्टेटआबो बाव जखा नालाय, थेवबो जोङो मोनसे सुबिदा मोनाना। जेनेबा नोङो DID होन, नोङो जेनेबा सारेगामान होन, नोङो गान लाइनाव बिदियाव माने डाइरेक्ट थांनो हाया नालाय, जों बाव माने अडिसन लानानै जिथु सेलेक्ट जायोना, जों बेखौ जेनेबा डाइरेक्ट जों स्टेटआव हरगोन। स्टेट कापाबो मोनसे स्टेटआव मोनसे प्लेटफर्म दङ, जेरै नोङो गुवाहाटि बादियाव नोङो थांनानै डाइरेक्ट अडिसन मोना, बे चान्सखौ जों होगोन आरो रायज्लायनायनि गेजेरजों। बा जोङो बै जिथु गुवाहाटियाव अडिसन लानो फैयो केलकाता मुम्बाइनिफ्राय, बेखौ बोरै खालामनांगौ बे दायथ'खौ जों लागोन आरो। दा प्रथम बेखौ बेसिबां हायो जों नाजानो, ओमफ्राय बिनिफ्राय जुदि सेलेक्ट जागोन ना, अब्ला नोङो थांगोन सेन्ट्रेलाव, जेनेबा नोङो बलिउड टलिउडआव चान्स मोनगोन। बेफोर थारिखखौ जों लादों आरो दा मा जायो, बेखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, रायजो राजानि सापर्ट नांगौ, बेनो आरो। माखासे लाइमोनफोरा बान्थाखौ फिसा होननानै बेबायदि सानो आरो, नाथाय बेनि प्लेटफर्मखौ बाहागो लाखांनायनि उनाव जुदि साक्सेस जायोब्ला बेथ' जाय देरहायो बेयो बुजियो, नाथाय जाय बिथांमोना बेबायदि सानो बिथांमोनखौ मा बुंनो सानो? बे नों सोंनाया जा मोजां कुइसन। मोसाबानो फैसा नांगौ 1 लाख 2 लाख कम्पिटिसन बेखौ सानो, बे बर' फिल्माव चान्स नांगौ बेखौ सानो, बिदि नङा। नोंनि टेलेन्टआ थाखाजों नङा। नोङो टेलेन्टआ जुदि बिराद मोजां देखायबाय, नों मोसानाया मोजां जाबाय, गान खननाया मोजां जाबाय, बेखौ थिखो हरग्राखौसो नांगौ। फैसाखौ मेटार खालामबा जाया। दिनै नों फैसाखौ मोनगोन 1 लाख 2 लाख 5 लाख मोनगोन, जेबो खामानि जानाय नङा बे। माने खोथाया जाहैबाय नोङो प्रसार जानाय, जिथु नोङो गोजौ लेभेलाव थांनानै नों नामदांखा मोनबाय, बिदि जायोबा नों अट'मेटिकेलि नों फैसा फैगोन, बा नोङो मोनसे बयजोंबो अनसायजागोन। बे आरो बे फुल बेखौ खालामनाङा। ओंखायनो जोंनिया प्राइसआथ' बारा नङा, फिसा
जोङो फार्स्ट प्राइजखौ लादों जोङो 51,000 सेकेन्डखौ लादों 31,000 थार्डखौ लादों जोङो 15 माने बे फिसा होननानै बेखौ सानोबा गावसिनि भुल माने जोंनि टारगेटआनो बैदि आं दहाय बुंखाबाय जिथु जोङो बेखौ गोजौ लेभेलाव लांनाय बेखौ बोरै लांगोन जों बेखौ जोङो लामाखौ खालामबाय दङ जों बाव अडिसनाव जों फैसा मोनाखै जोङो खुद दा जोङो नैबे NGOआ जों खायदा बायदा खालामनानै जोङो पकेटनिफ्राय ज' खांनानै सोरबा माइ फानदों सोरबा माबा फानदों बिदि गय फानदों बिदि फाननानै जों बे प्रग्रामखौ खुंदों जों रावनिफ्रायबो जों सरकारनिफ्रायानो जा बा नोङो एसे पाब्लिकनिफ्राय जों फैसा खाङाखै दा जों टारगेटआ बेनो जों बेनिफिट नाङा जों बेनिफिट होनो रायजो राजानो जों बेनिफिट होनो बिथांमोना जितु गोजौआव थांगोन अब्ला जोंबो बिसोरनि उनाव थांनानै खामानि मावनो हागोन आरो जोंनाबो थाइसे थाइनैबो बेनिफिट फैगोन जों थाखानि थाखाय खाराखै माने जोङो आं दहाय बुंखादों जोंना एकदम ससियेल वार्कार आरो जों माने मावलांगोन बे हाबाफारिया जों देरगाथों जोंनि बर' हारिया बा देरगाथों जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिया बे आरो टारगेटआ थेंक इउ